Hei, back sektor, aja. Morgo dincitua. Rekod lah habai. Ari ditangkap deh. मैथा दं तारीख सिना गैया दा जों खोनासंनो The best actor is Mr. Sirang Narjari. Sirang Narjari. जोङो बिथांखौ बलिउडसिम दैथायहरनो नागिरदों गोजोनथों जोबोद साबायखर गोजोनथों मोनमारबाय ना नोंथां माबायदि गोजोननाय मोनदों एकदम गिदोंमोन फंबाय गाबां गिदिरदों ना बरिया बेस्ट अफ लाक थाबाय नोंथां जय हो ओइ आसोल माथो दिनै बिराद गांलाब गांथाब मोनथारदोंनो हाथायानो लोमबावलायाखै नै नायलाय जोंखोलागासिनो ओमफ्राय नै बिथाङा गैला माने मोनामबानो गाबफायोब्रै मोनामबानो गेस जाखायो ओमफ्राय दा बेनाबो माने मानसिफोरनि सेनफोरखौ मोनामनानै गेस जाजोब्बाय मा फोनना फैदों बा मानिफ्राय जनासो दं माथो थाबायनो दा एसे बानासो लांनांसिगौ बायदिमोनदां हा थांगोन आं थांसै सोरां दाबो थांगोन नांलासो माबा नालासो नोंबो जाला नै मिनिनानै उदै हमथागासिनो नै बिराद भिर आर्टिस्टफोरखौ दासो लोगो मोनजोबदों मोनानायखाय नै आबु मोना फैदों गुरलाब गुरथाबनै नै बिराद मोजां गासैबो भिर बिजि फट' खेबनायाव फैसालिसिम फैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथां सारखौ फैसालिसिम लाबोनो थाखाय खावलायहरबाय आखाइ खबनानै हो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइ फालिजों बरायग्रोनो लादों साबायखर थाबाय दायो नैबे पेकेटनि सिङाव बेस्ट डाइरेक्टरनि मुङा दङ दा जोंबो मिथिया बिथां सारखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय पंकज लाहारी गान्जा फाग्ला सावथुननिफ्राय बिथाङा बेस्ट डाइरेक्टर मोननो हाबाय बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय गंसे ट्रफि आरो गांसे सार्टिफिकेट पंकज लाहारी बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय मिस्टार पंकज लाहारी औ आर'नाइ गांसे लानानै फै बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों बरायनो नांगौ